प्रिपरेशन फॉर द स्टॉप। ये देखो बिले हानि बांगै खायमै आं तंना बिजि एक्चुअली बमो थांनाय बिले बसगा दे म लंडन थांनाय बिले हानि बांगै बिजि फाइमालिया एसे बोले। कौन सा आपको सबसे सुंदर लगा आप कमेंट में बताइए। बाहाय प्रिपेरेशन आं बिसिङाव फाननाय माखासे बिले जे थाना kan lo gak malah lagi na kode I was calling you just now. Hey, kakcha. Nga David Phaya. Oh, chini group. Auto nitro phaya. Auto nitro phaya de.